फानबायबायनानैसो मोनजागोन नामाब्रा आयो दाबो बहाय दङ नोङो आयु नारसोआदा हाब मा दहम दाहाम जानो बेबायदि बावलाबायनायब्रालाय थां थां थांदों ओइ आंथ' गोबोरखि जाग्रा फिसाला सोरनि न' नुदों आं माबानानै माबाखादोंना माबाखानायसो आं बेखौ माबानानै सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादोंब्रालाय दै दासोमनांगोन नों मिथिबाय नै ओइ नारखो बुदां दिनैसो बम्बाया गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिनजाव लाङै लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभिआव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोख्लायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबायदि मा खालाय सानदों नोंलाय ओइ बुदभक गोबोरखि जाग्रा फिसाला आंखौ जानला मोनला खोथा दां नोंहा बयलार गारियाव नुवा नोंलाय हा साबनि सोमोना दै दासो मोनगोन आं दुनियानि मानसिया नोंखौ दालाल होननानै बुंगासिनो दङ हिनजाव लाङै लाङै दिल्ली बम्बाइआव फाननानै जाहैग्रा आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय नों मा नुदों नों मा हा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ मालाथ' पेपार फरायफेरखो नोंलाय माला पेपार फरायफेरखो पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो अनासाखौ आखाद होजा गोबोरखि जाग्रा फिसाला जा गासै जागोन आं नोंखौ मिथिबाय दा हिनजावखौ माबा बाथ्रा देबाय नायबाय था मिथिबाय ओइ मा खालामाव फैदों मोजाङै फैदों बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनाङालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां औ मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय ओइ जिरायना थाथ' आं साहा फुदुंना लायग्रोनि बुजियाखै दै बुदभगा बुजियाखै बोरमा गुमग्रानि फिसालाया गोबोरखि जाग्रानि फिसालाया फाथो सिना थां मा थां रानथं थं जोदलानानै सिफायजोबगोन बिनि आथिंखौ बुदभगनि फिसालाखौ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो जिरायदो अनजालि जिराय मोजाङै रायलायनांगौ ना आङो नोंखौ खथ' मोजां मोनो जि खस्थ' खालामबोबाय एथ' गोसोथोबोबाय आंनि गोसोथोनायाखि एसेल' गोथौ नामा आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना अनजालि नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोंलाय आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथाय खेबस मावनो नागिर आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो आं नों सफैदोंनियाव राखेबनो खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैग्रोग्रा माबा बेमार दंनो बिस्रा बंस'आ मोजां नंखाया दानथं दंखौ नुखायाखै नोङो जोगासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला बिला खालामबोदां बेथ' रानथं थंसो ओरैबा खदालालाय सालाखौ बिथाखौ खदालनि होथारलां अनजालि जायखिया जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय नोङो आंजों माबा थुदोल आङो मटर साइकेलबो लाबोखादों मटर साइकेलजों थांगोन माबा मलारल' हैदो ओइ कुत्ता सोरखौ लांनो सानदों सोरखौ मा खालाय सानदों बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखल दिन्थिफैदों नोङो ए मा बुरुक जादलाबायखो मा खदाल लादलाबायखो नोङो नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोङो माइ माइरंसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदभग ए बेगोनबो नामा बे बहा हाबाया बहा बाइकबाया बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदभग सिखाव मानसिखासो दुगा मारा बुंफैनो हादों नोङो साला बेखौ बखावना लाबा नोंलाय ओइ आंखौ सिखाव दा बुंनो आंखावा आंहा जौ फैसा दं आंनाव थाब्रा फैसा दं आंनाव मा बुजिगौ नोंलाय बुदभग मा थांगोन नोङो गांला गांथाब हा दं आंनाव बायखाजोब्बाय होनबायना आङो
लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो ओइ खदालजों खेला गैया बुदभग खुनु बिश्वासनि बारा बिजों मानसि संना जाग्रा मानसिखौ नुबाय आं मानसिखौ मानसि जाग्रासो नङा दानो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो चार मासनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो गावखौ मिथियै नुयै नुदों नोङो गावनि आखल आखुखौ मिथियै नुयै नुदों नोङो असयब' बेबहार खालायग्रा मानसियानोसो बेग्रोबो नामा बियो बुदभगआ मानसि संना जाग्रासो नामा रलाय खुनु बिश्वास गैया नोंजों खुनु संसद जायाखै मानसिया नै दाथ' नुखाबाय आं मोनामबावसो नोङो लालायदों नोंस्रा लालायदों आं नाङा जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ